Waga Longle, Diplomata Longle, YTF Longle, Itaweb Longle, Kubuni Model Yaka Panya Nodole Longo, Nivagati Chawatun, Gada Tipalan Nivagati Chawatun, Chawatun, one last fight, cry, night. Waga Bisiki, one last fight, cry, night. जीतेगा तो जीतेगा हारेगा तो हारेगा लेकिन वन लॉस फाइट करेगा वन लॉस फाइट करेगा वन लॉस फाइट करेगा बरम गनां जे बिना देव बर्मा TWF नि मनोजों बरम खालामनो हानाय हातंथको एबं बेलाखेनो हामबायबो मारगो दिनैहाय साल कथानि साल हायं बुरिरंनि साल इंटरनेशनल वुमेन्स डे बेलाखे थैंक्स मारो जत चिनि ताको वारियर्स रंनो दिनै कोयासान विलेज कमिटी नि बिसिङाव कोयासान जों म विलेज कमिटी ऑफिस बुसकांगो कायसा ग्रेटर टिप्रालेण्ड नि अवेयरनेस प्रोग्राम ताय जॉइनिंग प्रोग्राम म जॉइनिंग प्रोग्राम बो जों और फाइमानजा फाकिया चिनि एक्स सीएम चिनी ताकू बुद्धदेव बर्मा चिनी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट टोनी देव बर्मा ताई वाइस प्रेसिडेंट ताई चिनी YTF नि चिनी जनरल सेक्रेटरी चिनी लेमन ताई जत्तो चिनी लीडर्स रक और तंगाइजाक तिनी चिंगो पाराव फायै बन ओ आमसाइनि ताकू रक चिनी बुबाग्रानि ग्रेटर टिप्रालेण्ड नो हामजागै थानसानि मारिनो ताइबो करा खान्यानि बागै चिनी बुसकांनि 12 तारिख चिनी जे आस्तबल मयदानो चिनी कतर पान्दानो तेबो सारिनायनि बागै दिनैनि थिक सालबुनि सिगां चिनी ग्रेटर टिप्रालेण्ड नि बदला हाफैबायखा बोसोक 164 फेमिलिनि 473 भोटार्स दिनै चिनी बदला फायखा बरं जों खाबाय खुबाय ख्लायै बड़ अनेक बছর CPM अनेक बছর IPFT अनेक बছর बड़ BJP अनेक गोबां दाल बेदालनि बदल खायतंमानि बरक तिनि चिनि बुबाग्रानि थानसानि मारिओ फायै सगाय बागै चिनि तिप्रा मथानेंगै बरंनो जों बेलायखाना हामबाय मारिओ एवं जों बंनि बिसिंतिनो चिनि तिप्रा हास्तेनि जत्त कुंथाय बारा तिप्रा सारानो जों कयनानि मुसुंगो टाइटालेर सिडि चिनि जराकरिका बुबाग्रा ननो मुथांनानि बागै चिरि खगै मकलनि मुक्ति खिख्लायै ताबुकबो नंनो रिंगै तंखौ थानसांदि थानसांखाय तिप्रासा मुथांजांनाय अरय परय इंगै बुनि बदल थाङै रांनि लुबाय थांगांखाय पथनि लुबाय थांगांखाय अब दफा कमरि थानाय बने बागै बुबाग्रा साव ता कमरदि ता कमादि थानसांदि तिप्रासा मुथांजाखि तं अमनो चिनि बुबाग्रानि कक हामबाय